खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ BPFआ फाग्ला जाबाय, बेनिखायनो गावसोरनि गोसोआव जेखौ फैयो बेखौनो बुंलाबायो। बिसोरनि खर'आव जेबो गैला। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। थारैनो आथिखालाव बिटिआर ओनसोलाव भारतनि बिसायख'थि आय'गआ बियाब दाफामनायनि मोनसे ड्राफ्टिंखौ फोसावनायनि उननिफ्रायनो गोबाङानो बेखौ गोजोननाय मोनैलाय बेखौ लानानै गोबां राजखान्थि दोलो आरो माहारियारि आफादफोरानो गावबागाव आफादनि बानजायनायाव सोमावसारबोबाय थादों। मख'जाथावदि बेखौ लानानैनो दाखालि दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनायाव बरमायाव गासै बर'नि माहारियारि आफादफोर आरो गासै राजखान्थियारि आफादफोरखौ लानानै मोनसे गोजौ थाखोनि सावरायज्लायनाय जायो, जायनि गेजेरजों बिटिआरनि MLA मासिनि ST मासिखौ बारायनांगौ, बिटिआरनि सिङावनो उदालगुरियाव मोनसे लकसभा बियाब दाबिनाय आरो दाब दाब जायगायाव बर' आरो ट्राइबेल मानसिफोरखौ बियाब दाफामनायनि मुङाव बोफ्लेनाय बेफोरखौ खौसे खालामफिननांगौनि थाखाय दाबि दैखांनो थांखि लानाय जादोंमोन। फारसेथिं बेखौ लानानैनो मैया राकेश ब्रह्म बिथाङा बुंदोंदि हारिनि थाखाय खौसे थानांगोन आरो राजखान्थियाव बेरेखा दोलो थानो नांगौ होन्नाबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिना होबावदों। BTCनि एसेम्बलि अडिट'रियाम नब्लाङाव मैया मोनसे सावराय जथुम खुंनाय जायो। मिथिनाय बायदिब्ला मैया दानि BTC एसेम्बलिनि गासै सोद्रोमा आरो EM फोरखौ लानानै मोनसे सावराय जथुम खुंनाय जादों। मख'जाथावदि सावराय जथुमखौ गुबैयै BTC लेजिस्लेटिभ एसेम्बलिखौ लोब्बा लाखिनानै भारतआव संसदारि खान्थि आरो सोद्रोमाफोरनि बिफावनि सोमोन्दै गुवार आरो गोथौयै सावरायज्लायनाय जायो होनना मिथिनो मोन्दों। लोगोसे मैयानि बे सावराय जथुमाव बाहागो लाफैदोंमोन आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा। गुबुन फारसेथिं BTC लेजिस्लेटिभ एसेम्बलिनि मानगोनां बुंथिगिरि काथिराम बर' आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे गासै मावफुं सोद्रोमा आरो सोद्रोमा बिथांमोनखौनो बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। बिटिआर सरकारनि बानजायनायाव काजलगावआव हादरारि ना फिसिनाय सान फालिदों। आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा बायदि बिथिङाव गोख्रै जौगाखांनांगौनि थाखाय हाबा मावबाय थानायखौबो जों नुनो मोननाय जादों। बेबायदिनो मैयाबो आरोबाव ना फिसिग्रा बिफाननिफ्राय बिटिआर सरकारनि बानजायनायाव हादरारि ना फिसिग्रा सानजों लोब्बा लाखिनानै बिटिआरनि मोनबा जिल्लाखौ लानानै काजलगावआव गाहामथारै फालिनायखौ मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव बिटिआरनि ना फिसिग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा बाहागो लानानै बिटिआर सरकारनिफ्राय गासै बिटिआरनि मोनबा जिल्लानिफ्राय गासै सा 1,000 ना फिसिना जाग्रा सुबुंफोरनो साफायाव 20,000 राङै चेक राननानै होनाय जायो होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होबावदों मानगोनां मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। SP लीला दलेनि हेंथायै धुबुरी जिल्लानि हाइलाकान्दियाव विश्व हिन्दु परिषद आरो बजरंग दलआ गोख्रों सोमावसारदों। गोबां सुबुंफोरखौ पुलिसआ हमदों। मिथिनाय बायदिब्ला जाथाया सासे उन्दै गथ'सा थैनायखौ लानानै जादों, जेराव विश्व हिन्दु परिषद आरो बजरंग दलआ थार बिजिरनाय मोननो थांखिजों सोमावसारनाय जादोंमोन होनना मिथिनाय जादों। जाय सोमावसारनायखौ बादा होनानै SP लीला दलेआ गोबां सोमावसारारि सुबुंफोरजों दान्थे बिदान्थे जाज्लायनायखौबो नुनो मोन्दों। मख'जाथावदि बेबायदि बाथ्रा दान्थे बिदान्थे जानायावनो
आरोबाव सोमावसारगिरिफोरा आरोबाव दुंखांनानै सुबुंफ्रा गोबां रागा जोंखांनानै गोबां अखा हानायनि समावबो एसपि लीला दलेनि हेंथायै आरोबाव गोख्रोंसिनै सोमावसारनायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों आरोबाव रोखायै नुनो मोननाय जाबावदों। गसाइगावआव मैया आदिबासी वेलफेयार डेभेलपमेन्ट काउन्सिलनि मावफुं सोद्रोमा लक्ष्मण सरेनखौ गावनि आंगो गामियाव गामिनि सुबुंफोरा गाजा गोमजायै बरायनाय जादों। जों बयबो मिथिगौ आदिबासी हारिनि गासै बिग्रायारि आफादफोरा 2022 मायथाइयावनो आसाम सरकार आरो भारत सरकारजों मोनसे गोजोन गोरोबथा खालामनाय जादोंमोन। नंगौ, बेबायदियैनो बिथांमोननो गावसुंथानो हानायनि थाखाय मोनसे आदिबासी वेलफेयार डेभेलपमेन्ट काउन्सिल दानानैबो होनाय जादोंमोन। थारैनो बे काउन्सिलनि गेजेरजों आदिबासी हारिनि जौगालांनो हागोन होनना सानना लानाय जादोंमोन। मख'जाथावदि बे काउन्सिलनिनो सासे मावफुं सोद्रोमा लक्ष्मण सरेन बिथांखौ गसाइगावआव गावनि गामिनि रायजो राजाफोरा जोबोद गाजा गोमजायै बरायनाय जादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर बावदों बिटिसि कन्ट्रेक्टर आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारि बिथाङा। थांनाय 20 जुनाव भारतनि बिसायख'थि आय'गआ आसामाव बियाब दाफामनांगौनि थाखाय मोनसे ड्राफ्टिं हगारनाय जादोंमोन, जायखौ लानानै बर'नि गोबां माहारियारि आफाद आरो माहारियारि आफाद नङै आरो राजखान्थि दोलोफोराबो गावबागाव बायदि हाबाफारि लानानै धर्ना एबा सोमावसारदोंमोन। मख'जाथावदि बेफोर गासैखौबो नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादआ खौसेयै दाबि दैखांनो थांखिजों गासै आफादफोरखौनो ज' लानानै मोनसे गोजौ थाखोनि सावरायज्लायनाय जादोंमोन। नंगौ, बेखौनो लानानै मैया बिक्रम दैमारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम साबायखर बावहरनाय जायो। लोगोसे रायजो राजाफोरखौबो दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम साबायखर बावनो थाखाय गुरै खावलायनाय जायो आरो उनाव बेबायदियैनो खौसेयै हाबा मावलांबाय थागोन होनना मिजिंथिबावदों मानगोनां बिथाङा। सोनाब बेंगलाव मोनसे पन्चायतनि बिसायख'थियाव जानाय हिंसायारि जाथायाव थैनायनि अनजिमाया दासिमाव 18 जाबाय होनना मिथिनो मोन्दों। मिथिनाय बायदिब्ला थांनाय 8 जुलाइखालि सोनाब बेंगलाव मोनसे पन्चायतनि बिसायख'थि जादोंमोन, जेराव माखासे दुथांफोरा फैनानै दावराव खालामफैनाय जादोंमोन। मख'जाथावदि बे जाथायावनो गासै गंथाम बेलट बाक्सुखौबो लानानै थांदोंमोन होनना मिथिदों। उनाव गोबां नायबिजिरनायनि गेजेरजों गंनै बेलट बाक्सुखौ थांनाय 9 जुलाइखालि आसामनि धुबुरी जिल्लानि सिङाव थानाय गलगन्जनि मोनसे फुख्रिनिफ्राय बोखांनो हानाय जायो होनना मोनसे सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मोनसे बनजार रेलि खालामनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, आथिखालाव 20 जुन खालि बिसायख'थि आय'गआ आसामाव बियाब दाफामनांगौनि थांखिजों मोनसे ड्राफ्टिं फोसावनाय जादोंमोन, जेराव क'क्राझार लकसभा बियाबखौ सिगांनि बायदियैनो लाखिदोंब्लाबो लोगोसे बिटिआर ओनसोलाव गासै मोन 12 एमएलए बियाबनिफ्राय बारायनानै मोन 15 एमएलए बियाब खालामनाय जादोंमोन। बेफोर गासैखौबो नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादआ दाखालि थांनाय सानखालि बरमायाव मोनसे गुबुन आफादफोरखौ लानानै मोनसे गोजौ थाखोनि सावरायलायनाय जादोंमोन, जेराव मोननै राजखान्थियारि आफाद जेरै इउपिपिएल आरो बिपिएफ मोननै हान्जाखौबो बाहागो लानाय नुनो मोन्दोंमोन। मख'जाथावदि बेखौ नोजोर बोनानैनो मैया क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' माइबं हाउसनिफ्राय लानानै चिलड्रेन पार्कसिम मोनसे टर्च रेलि खालामनाय नुनो मोनो। थांखिया जादों उदालगुरि लकसभा बियाब दानाय आरो बिटिसिआव गासै मोन 15 एमएलए सिटनि गेजेराव एसटि मासिखौ बांहोनाय। बेनि अनगायैबो बियाब दाफामनायनि मुङाव बर' आरो एसटि सुबुंफोरखौ गुबुन जायगाफोराव बोफ्लाय बोसे खालामनायखौ
ज' खालामफिननांगौनि थांखिजों एबा दाबि खालामनानै बे टर्च रेलीखौ लानाय जायो होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय आरो इउटुब चेनेलाव गोदान फैदोंब्ला जाहाथे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो, बेनि थाखायनो नोंथांमोनखौ गुरै खावलायनाय जाबाय। स' गोजोनबाय।